tasty ओरैबायदि गोथाव नाथुर जाथिबो दं आरोना नैबेजों ओमफ्राय नाथुर हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम लानायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ ओंखाम संग्रानिफ्राय गासैखौबो बरायहरबाय आरोना स' ओंखाम ओंख्रि संनो लादों संनोसै नायलांबाय थादों होमबा आंजों लोगोसे दै गरम खालामनानै लादों आरोना आं इयाव लाफा संगोन लाब्रा सान्द्रिया गब्लंबाय इगनर खालाम दै नैबे लाब्रा आलु फान्थाव गरसि टमेट' इनिफ्राय बे टमेट'खौ बाथोन खालामगोन इनिफ्राय लाफा दोलो आरोना इनिफ्राय नै नाथुर जुनाय होगोन संना लाग्रोसै र' नाथुर जुनाय आरोना बेखौहाय बासिनानै लानोसै नैयाव लखबनानै लाफायाव होगोन लाफा दोलोआवहाय ओमफ्राय गोथाव संखासै आरोना आङो दाख्लै खनसेबो संजानानै जाखांबायना नुखांखाबाय नोंसोरो नाथुरा मोननैयानो थोसिगोन नामा मा नांबावगोन जाखो नुवा नै गोदैसो गोदैजिया जासिगोन खोमादां एबे थफ्लासेयावनो 10 थाखा आरोना नै गैथारा एसेल'नो अयथासार दाम नाथुरा बायनानै जानोनो हाया संना लाग्रोनोसै र' दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय नाथुरा नैबे नाथुर जाथिबो दं आरोना नैबेजों ओमफ्राय नाथुर गोजाजों लागायबाय आंनि आखाइखौ इगनर खालामदे गावजोब्बाय नै आखाइया नायजाला बुरिबाय नालाय नै संनोसै जावनानै गारबाय आं इनिफ्राय बे गोदि जनायखौ हा मोनजायोना बेखायनो बासिनानै लाबाय आरोना जेबो एम्फौ सेम्फौ गैला समफाफ्रिया बे समफाफ्रिया ओरैबायदि गोथाव आरोना नै आं बोखानानै एसे जादोंमोन आरोना नै ओरैबायदि गोथाव टेस्टिखा समफाफ्रि जाखोमानो नागिरबाय आङो नै ओमफ्राय सनालियासो फैनानै होबाय मेथाइ जाखोमादोंमोन आं नोंखौ नों मानो फैया माबा बेयाव एलाइसि दंना एलाइसि फ्लेभार होनायखाय गोथाव मोदोमथारदों स' लोगोफोर दहायनो आङो मार्केटाव फैदोंमोन आरोना ओमफ्राय आं भिडिअखौ खालामनाय जायाखै मानो होनब्ला आंजों लोगोसे माबो दंफायोमोन बेनिफ्राय आङो माथाबाबो जेबो मोना भिडिअ खालामनो बाट होनबाबो आं खालामाखै आरोना ओमफ्राय दायो आङो माइरं लानानै फैफिनगासिनो दं आरोना ओमफ्राय मायाबो गावनि बिबनावहाय आलासि जानो थांबाय स' बेखौ दोनना बेबो थांबाय ओमफ्राय आंबो माइरं लानानै फैबाय आरोना नायदो मार्केटाव माने सानसुबाबो मार्केटा माने खालियानो जानो रोङा आरो अयथासार गारि बुंनांला आरोना ओरैनोथ' आंहा जेबो खामानि गैयामोन मार्केटाव बाट बे माइरं लायनांगौ दंखायसो आङो ओमफ्राय माजों फैफादोंमोन आरोना स' दा न'आव थांग्रोसै खोथा लोगो मोनगोन लोगोफोर दिनै ब्लगखौनो बानायनो रोंलायलायासै आरोना आङो बैजों रायलायलाय लोगोफोरजों फन रायलायनानैनो ओमफ्राय रायलायैयाबो गोबाव जाबायमोन नालाय बेनि थाखायनो आरोना दहाय जे आं नोंसिनो देखायदोंमोन माइरं लानानै फैदोंमोन आङो बेनिफ्राय आङो डाइरेक्ट फैनानै ओंखाम जानानै ओमफ्राय हासबेन्डआबो डिउटियाव थांबाय ओमफ्राय आंबो लोगोफोरजों फन रायलायनानै दोननायानो बावाखै स' ओमफ्राय दानिसो आङो माइरं जावनो नागिरदों एसे माइरं जावनानै लानोसै कन्ट्रलनिफ्राय माइरं लाबोदोंमोन आङो ओमफ्राय लकेलजों लागायनानै जासा लकेल गोजाबा ओंखामा मोजां जाया जानोलाय बिदिनोसै ओमफ्रायो माने लागायनानै जाबा मोजांसिन आरोना दैफ्रा लकेल गोजाबा गुफ्रुजोबो माबायानो मा होननोसो रोंबावलालै कुकारानो स' जावनानै लानि एसे माइरंखौ माइरं आलाय साथाक गैया
सेन्ट्रेलजों लकेलजों माने लागायनानै जानोसै आरोना सेन्ट्रेलाव बबेबा गोथाव सा मोदोमनायथारो बबेबा मास मोदोमनायफ्रा माइरंआ मैदायानो गैथारा साफाखाहाय माइरंआ एसेबो मैलायानो गैया र' बेखायनो नै नायदो ओरैबायदि साफाखा आरोना नै सेन्ट्रेल माइरंआ मैलायानो गैया नै जेबो मैला गवाखै बे ओरैनो एसे जुजाय बै नै अन्थाइबो गैया एम्फौबो गैया जेबो गैया नै ओरैबायदि साफाखा नालाय जेबो गैया नै माइ गाबबो गैबावासो ओरैबायदि मोजांखाय माइरंआ मासे मोजां माइरं मोनबोखो एबारनि मासाव आरोना साफाथार बबेबा मानावहाय मोजांखौनो मोनबा आरोना माइरंखौहाय लेथ्राथ्रा गाज्रि माने एम्फौ गोजा इदि मोनबोजोबो नैबे मासावहाय बिराद मोजां मोनबोदों दाख्लै थांनाय मासनियाबो एसे मोजांमोन अबसे ओमफ्राय एबार नैबे मासनिया बिराद मोजांसिन आरोना साफासिन बै बारावहाय आङो जोसा मोदोमलायनाय बिराद मोजां माइरं मोनबोदों मोनजायो ओमफ्राय दा बिदि सफैला आरोना जावनानै लानोसै जल्दिनो एसे बेलासि जाहांखाबाय सारिथा जाबाय जल्दि जावनानै लानोसै बेयावलाय माथो आधा घन्टाबो नांनाय नङा बे एसेल'ना जावनानै दोनखाबा मोजां संबाय थानो लागायनानै दोननोसै लकेलजों सेन्ट्रेलजों लागायनानै जानो मोजां आं लकेल गोजाबो जानो सुखुवा बांद्राय ओमफ्राय आंना हासबेन्डआबो लकेल गोजाबो जानो सुखुवा आरोना ओंखामानो माने हाबा बेना जावनानै लानोसै मम' बिहरदोंमोन आङो सुपखौ इयाव लुनानै लाबाय मम' आं साखनिखौसो मोजां मोनो आरोना जानो बेसेबां लाबोदों होनदों बे 1.5 प्लेट ना टेस्टि माइरं जावनायनि हाजिरा नै आंना बेनो दुगैयासै आङो दहाय दुगैलांखादोंमोन माइरं लायनो थांबा न'आव दङ ना ममा गोथावथार बिनिया राजु सप दं आरोना जोंनि गसे हौवाहाय थिलि खाथियाव ओरैबायदि टेस्टि सावो बेनि राजु सपनि ओमफ्राय बेदरखौ केजि होजोबथ' अमानि पर्कनि जुदि मम' जानो लुगैदों कुसाल मुम्बाइ रेस्टुरेन्ट दं आरोना मोनसे बै कलेज पाराथिंजाय कलेज खाथियावनो बिनियाबो ओरैबायदि टेस्टि जायो आरोना मुम्बाइआवसोलै नामानो मुम्बाइखा कुसाल मुम्बाइ नै बेनि बर'सो माने रेक्सुनलाय आयो आद्रि रेक्सन हराखैना रेक्सआ दिनै मा जादों मिथिबाय मैयाबो ओंखामखौ टाइम मथन मोनजायासै बियो ओमफ्रायो दिनैबो एसे लेट जाबाय आरोना ओंखाम होनाया जा रागा जोंबालै ओंखामखौनो सानसे जायाखै आरोना ओमफ्राय उदैयाबो एसे बोरैबा जादों खोमा जाथारासै जिनो बोराबबाय बेखौ मानो जायासै नों आथिङाव गारनांसै दा जायाखै बे दाहरसै दा जायाबा बेखार जागोन ना दाहरसै बेदरखौल' जादों बख'नानै होनबा र' आं मम'सो जानो लुबैदों टेस्टि खारनो मम'आ जानो गोथाव बेदरखौल' जादों रिक्सुआ ओमफ्राय बिदि मम' बिखबखौ जायाखै जाखै श्रामिका बानलु गोसा ना साखनिया आं नोंनि थाखाय मोननायावनो बिदिनो लाबोदों ससा दंखायोमोन न'आव दाख्लैनिया होमबाबो बे ससा जाबाय गरम संनाय नोङो मा होनोमोनलाय चावमिनखौ जानो लुगैबा लाबोबानो जायो आंनाव फन हरदोंमोन बेयो चावमिन लानोमोन नामा होननानै ओमफ्राय आङो जास्ट माइरं जावखांनानै मबाइलखौ चार्ज होनानैहाय दिगफ्राव थांदोंमोन आङो आथिं आखाइ सुबाय ओमफ्रायो माबा सि गिसिसो दंमोन बेखौ लायदोंमोन आङो खेनथाम मिस कल ओमफ्राय खेनथाम मिस कल दंमोन उनाव बुकेनबा ओमफ्राय खेनथाम मिस कल होननायखाय आयै गैला रायजाखासिगोन आं दिनै फन हमनाया बिदि सानबाय आरोना आङो ओमफ्राय रायजानो गबाय चावमिन लाबोनो नामा होननानै सोंहरनो नागिरदोंमोन नै बियो ओमफ्राय आं आरो फनखौ हमनो रोङासैना ओमफ्राय फैगोरबायमोन बियो नेनो बानानै उदैबाबो आं चावमिनखौ जानो लुबैखायाखैमोन
आं दहायनो डिउटियाव थांनो सिगां मम' लाबफा होनहरखादों आरोना बेखौ सनालिया थाबा नोगोर जागौमोन बेयो सनालि गैया आलासि जादों बिमायंनाव सनालिया बे भिडिअखौ नुबा बिराद रागा जोंसिगोन आरोना सोर जानो लागोसो बानलुआ बिराद गोसा बानलुआ लुबाय आरोना